जों जेब्ला सोलिनो हाया जागोन बैसोआ बांद्राय जागोन we won't be able to work anymore. बे समाव जुदि जोङो आं ओरै मावनायमोनब्ला ओरै खालामनायमोनब्ला बेफोरबायदि सानब्लाबो जों आरो मावनो हानाय नंलिया। बेवहाय जेब्ला जोंहा बैसो थायो अब्लानो जोङो जोंनि जिउनि बेस्ट समखौ बयनिख्रुइ साबसिन समखौ जोङो समाजनो गुबुननो जोङो होनांगौ। We should give our best time to others in serving society. The best time of our life. Later, if we think also, we'll have to regret. बेनिखाय सम थानायावनो जोङो समाजखौ सिबिनो, सुबुंखौ सिबिनो, जायगानि थाखाय खामानि मावनो, गुबुननि थाखाय खामानि मावनो जोङो जिखुनु समावनो जागायनो नांगौ। स' इसोरा जेब्लाबो लिंकननि गेजेरजों जि थुलुंगा होबाय बे थुलुंगाया जोंनि गेजेराव थालांथों आरो इसोरा बिथांनि जिउमाखौ जेब्लाबो गोजोनै लाखिथों आरो गोजोनै लाखिथों आं बेखौ आफा इसोरनियाव आरज खालामबाय आरो बिथांनि न'खरनि स्पेसियेलि बिथांनि बिसि गथ'फ्रा जाहाथे जेब्लाबो गोख्रों गोसोजों थानो हायो आरो जि खामानिखौ लिंकना जागायजेनदोंमोन बेखौ मोजाङै मावलांनो हायो आं बेनि थाखाय आफा इसोरनियाव आरज गाबो। जोंनि माननि आलासिया दहाय फरायनायनि बागै बुंलांदों। आंबो बेनि सायावनो बुंगोन खारन दिनै पियरलि बियो फरायसालिनि प्रग्राम बेवहाय आङो बांद्राय गुवार टपिकआव आं थाङा। आं स्पेशली फरायसा आरो फरायसानि बिगोमाफोर एबा बिमा बिफा गार्जेनफोर आरो इयुननि माखासे साननो गोनां आं बेखिनिखौनो बुंनो सानदों दिनैनि आंनि बिबुंथिनि गेजेरजों। जों बयबो मिन्थिगौ जे फरायनायानो जोंनि जिउनि बयनिख्रुइबो देरसिन गोनांथि। द बेसिक मौलिक गोनांथार माबा मोनसे नांगौ दङबा जिउआव जोनोमनि उनाव बे जाबाय सोलोंथाइ। सोलोंथाइया जोंनो गासैखौबो होनो हायो। जों मालाबा साननो हागौ जे सोलोंथाइनि गेजेरजों साख्रिल' फैयो नङा। गासैखौबो थाखा फैसा साख्रि मान सन्मान हा हु गारि गुरा नों जुदि थारैनो मोजां सोलोंथाइखौ मोनमारोबा। स' एजुकेशन कैन मेक अ मैन कमप्लीट। गासैबो बिथिंनिफ्राय फरायनाया सासे मानसिखौ आबुं खालामनो हायो गासैखौबो होनो हायो। बेनिखायनो जोङो फरायनायनि सायाव जर होनांगोन। दिनै बे ओनसोलाव हयथ' आरो गुबुन गुबुन फरायसालिफोर दङ थेवब्लाबो माखासे बिमा बिफाफोरहा सिमां थायो अपसन मोननांगौ। जोंनि बिमा बिफाफ्रा सुजुग मोननांगौ। जोंनि गथ'फ्राबो अपसन मोननो नांगौ सुजुग मोननांगौ। बेखौ साननानैनो हयथ' लिंकन आरो बिनि फेमिलिया बेखौहाय जागायजेनदोंमोन। बे जायगानि गोबां गोरों गोराफोरजों सावरायनानै जे जोंनि समाज जोंनि रायजो राजा आरो जोंनि गथ'फ्रा जाहाथे मोजां अपसन मोनसे मोननो हायो। बेवहाय गुबुन फरायसालि थासेयावबो बे फरायसालिखौ गायसनदों जाहाथे जोंनि गथ'फ्रा मोजां खाबु मोननो हायो। आरो बेबादिहायनो आं आसा खालामो जे गोबांनि गोसोनि जि साननाय बे साननायफ्रा दिनै बे फेथ इंलिश एकाडेमिनि फरायसालिनि गेजेरजों जाफुंदों एबा आरो उनावबो जाफुंलांगोन। फरायनायानो जोंनि थाखाय दा एजुकेशन इज द मोस्ट पावारफुल मा होनगोन बेखौ वेपन। बयनिख्रुइबो गोबौसिन बोलो गोरासिन जुदि माबा मोनसे हाथियार दङबा बे बुहुमाव बेनो जाबाय फरायनाय एजुकेशन। फरायनाया सासे मानसिखौ आं होनदों जे कमप्लिटलि दानो हायो। नोंहा फरायनाय दङब्ला एजुकेशन दङब्ला सोलोंथाइ दङब्ला नोंहा साहस फैगोन। गियानल' फैयो बे नङा डिग्रिल' फैगोन बे नङा। बे अट'मेटिकेलि नोंनो मा होगोन साहस होगोन। गावनि आथिं सायाव गसंनो खाबु होगोन। गावखौ फोथायनो लामा होगोन। संसारखौ हान्थिनो राहा होगोन।
दिनै गोबाङा मा जायो जे जोंहा जे साहस गैया जायो मानि थाखाय आंहा जेब्ला सोलोंथाइ गैया आं जेब्ला माबा मोनसे आयदानि सायाव आं रोङा डेफिनेटलि आंहा कनफिडेन्स गैया जागोन आंहा गावनि सायाव फोथायनाय गैया जागोन खिन्थु आं जुदि रोंखायो मिन्थिखायो आंहा जुदि मोनसे आयदानि सायाव कमप्लिटलि नलेज थायो आं मालाबाबो साहस गैयि जानाय नङा आंहा कनफिडेन्स गैयि जानाय नङा गावनि सायाव फोथायनाय गैयि जानाय नङा बेयावहाय फार्स्ट अफ अल गावनि सायाव फोथायनाय लाबोनो साहस लाबोनो नंगौखौ नंगौ होननो सैथोखौ बिसार खालामनो आरो थांना थानायनि मोजां राहा मोननो थाखाय जोंनो सोलोंथाइखौ नांथारगौ सोलोंथाइया बे सोरां इट्स लाइक ए लाइट एजुकेशन इज लाइक ए लाइट वेयर देयर इज नो एजुकेशन देयर कैनॉट बी अ लाइट देयर विल बी ओनली डार्कनेस खोमसिल' जागोन बेवहाय सोलोंथाइया सोरां लाबोनो हायो आरो सोराङाव जों मा मावनो हायो बयबो मिन्थिखायो सोराङा जोंनि थाखाय बोर बेवहाय जोङो सोलोंथाइखौ ओरैबायदि लानांगोन जे खालि डिग्रीनि थाखायल' नङा खालि साख्रिनि थाखायल' नङा खालि फैसा खामायनायनि थाखायल' नङा नाथाय इट कैन लीड अ लाइफ अफ ए पर्सन सासे मानसिनि गासैबो नांगौखौ बेयो होनो हायो दिनै बहाबा जोंखौ बाथ्रा फंसे बुंनो होगोन जोंहा बे आयदानि सायाव जेबो आइडिया गैया खारन जोंहा स्टाडि गैया मानि थाखाय बिकज आई हैव नट लर्न आं बिनि बागै आं सोलोङाखै रोङाखै गियान मोनाखै अट'मेटिकेलि आई लुज माय कनफिडेन्स बेनिखाय जों सासे मानसिया कमप्लिट मानसि हिसाबै थांनानै थानो जोङो सोलोंथाइखौ नांथारगोन जोंनि गथ'फोरखौ जोंनि बिमा बिफाफोरा बे थांखिजोंसो जोङो फरायहोनांगोन जोंनि फिसाफोरखौ जों फरायहोनाया बिसोर जाहाथे मोजां मानसि जानो हायो बिसोर जाहाथे संसाराव खर' दैखांनानै गावनि सायाव फोथायनानै थांनानै थानो हायो जेखौबो गियालासेनो साहसजों जाहाथे थांनानै थानो हायो बेबादि थांखिजों जोङो जोंनि फिसाफोरखौ फोरोंनो नांगोन गथ'फ्रा गोदो आं दानिखौ गोबां मिथिया दाबो बायो गथ'फ्रानोसै मालाबा स्कुलाव थांनो बायो मालाबा फरायनो बायो थ' बेफोरबादि समाव जोंनि बिमा बिफाया गिदिर रल लानो नांगोन गिदिर बिबान लानो नांगोन बिमा बिफानि जुजिनायजों बिमा बिफानि सेक्रिफाइस बिमा बिफानि नांथाबनायजोंसो फिसाफ्रा गोजौआव थाङो खोब खम गथ'आसो उन्दैयाव हारसिंनो फरायो जों लाफानो नांगौ जोङो सम थिग खालामना होनांगौ फैदो बाबा फैदो आइ फरायनोसै होननानै जोङो लानो नांगौ नङाब्ला गेलेनो लुबैखायो सासे गथ'आ टिभि नायनो लुबैगोन दानियाथ' आरो मबाइल दा बुंसै गेलेनो लुबैगोन आनखि दानिया गेलेनायाबो खम जाबाय स' बेफोरबादि समाव द मेइन रेसपन्सिबिलिटि गुबै बिबाना जोंनि बिमा बिफानियाव थायो आंबो दिनै सासे बिमा आंहाबो गथ' सानै दं आंबो बिसोरखौ माबादि खस्थ' खालामनानै फोरोंनो गोनां जादों आं मिथिगौ आं बिराद स्ट्रिक्ट गथ'फोरनि बेलायाव आंखौ आंनि गथ'फ्रा बिराद गियो मालाबा रागा जोंथों जेबो नङा जोंबो रागा जोङोमोन आं जोंनि आइ आफाखौ बिराद रागा जोङोमोन मालाबा आफाखौथ' जोङो ओरैबायदि रागा जोङोमोन रागाबो जोङो ओमफ्राय गिनायालाय बाब ओरैबायदि खारहामोन जोंनि आफाया आं आफाजों बाम जानायखौनो गोसोआव गैया अथ'स' आं खांजोबनाय फिसा ओरैबायदि स्ट्रिक्ट खारहा आफाजों थांनानै बाम जानायनि खोथाखौनो साननो हाया स' बे समाव जोङो आफामोनखौ रागा जोङोमोन दिनै वी फिल प्राउड दिनै जों गर्व खालामनानै बुंनो हायो बेबादि खारहा आफा नङामोनब्ला खारहा आइ नङामोनब्ला जों बेबादि गसंफैनो हायामोन जोंहा न'आव 11 जन फिसाफोर आं 11 नम्बर खांजोबनाय 7 जन आदाफोर आरो जों हिन्जावफ्रा 7 जन आई मीन टोटल 11 जन मानसिफ्रा बिदा फंबाय खैजन दङ होनब्ला जों फुटबल टीम होननानै मिनियोमोन 11 जन फुरा 11 जन गथ'फोरखौ फोरोंनाया दिनैनिफ्राय 100 बोसोर आगोलाव 90 बोसोर आगोलाव आंहानो नै 60 बोसोर जानोसै आं खांजोबनायानो
एक नम्बर आदायाथ' गैला 2 नम्बर आदा गैला 3 नम्बर आदा दं 4 नम्बर आदा गैला आब' सासे गैला स' किन्तु सोमोनांथाव बाथ्राया बेसो आइ आफाया जोंनि न'खरनि गथ'फोरनो रावनोबो हा सिख्लाबसे बहाबा न' लुनानै बहाबा थाखा फैसा जोंनो होलाङाखै मात्र होलांदों जोंनो सोलोंथाइ only what my parents gave us is the education because we were 11 children. I am the 11th youngest one and I'm going to be 60 this year. And just imagine 100 years back or 99 years back how my parents were struggling to send my brothers and sisters to school. बै समाव फरायसालियाव हरनो बेसेबां खस्थ' खालामनांदों गामियाव रावबो फरायसालियाव थाङानो ओमफ्राय आफाया गथ'फोरखौ हरब्ला गामिनिफ्राबो एसे बुङो दा बे गथ'फोरखौ स्कुलाव हरै हरै अलसिया बानायजोबसिगोन होननानै खारन स्कुलाव थांनाय गथ'फ्रा माइ गायनो थाङा बिमा बिफाजों हालेवफानो थाङा मैगं खाफानो थाङा माइ सौफाया स' रागा जोङोमोन बे हरदाव दा गथ'फोरखौ अलसियासो खालामजोबसै होननानै but my parents didn't stop sending us to school. Even in my village there was no primary school. LP school बो गैयामोन जोंनि गामियाव. Of course आं फरायनाय समाव आंनि दिनाव गामियाव LP school जाबायमोन. किन्तु आदा आबौमोनखौ जेब्ला फोरोंजेनदोंमोन गामियाव स्कुलबो गैया. गामिखौ बारना थांनानै दुब्लि दरब्रै दरबा बारना थांनांगौ दैसा गंनै बारना थांनानैसो LP स्कुलाव फरायनो थाङोमोन. थेवब्लाबो आफाया बै समाव बुजिदोंमोन जे गथ'फोरखौ सोलोंथाइ होआब्ला बिसोर उनाव हारसिं गसंना थानो हानाय नङा. That foresighted बे जिथु दूरदर्शिता आइ आरो आफानि साननाय बे दिनै जों we are enjoying our life. आइ आफानि थाखाय दिनै जोङो आरामसे रंजा बाजा जोङो जिउखौ थानो हादों. आइ आफानि बे नाजानायनि थाखाय दिनै आंनि लागोआव आंनि गामियाव दिनैसिम MA पास जानाय सासेबो आंनि उनाव आरो हिनजावसा ओंखारासै. साननो गोनां बाथ्रा माने थाङा होनब्ला जुर जुबस्ति खालामा अनो गथ'फ्रा खस्थ' मोनगोन बिमा बिफाजों खामानि मावनायाव लाफायो थ' बेबादिहाय जुर जुबस्ति खालामाब्लाथ' गथ'फ्रा बाखागोन. दा आं सानो बानाया दाबो दङ बे मडार्न मुगायावबो बानाया दङ नङा होमबा गथ'फ्रा फरायनो बायोना बाया आइफोर आफाफोर हा बायो थ' बे एखे गथ'नि नेचाराथ' सोलाया आखुफ्रा थ' बे समावबो सोलायोमोन. अफकर्स आं खिन्थु बारा बायामोन स्कुलाव थांनो. स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम जानानै बेलासे मालाबा उन्दुनो होयोमोन. उन्दुना मोनाबिलियाव सिखारनानैबो नांथाराथारि फुंसो होननानै लेखानि मना नागिरना स्कुलाव थांनो नागिरग्रामोन. स' आइ इउज टु एन्जय गोयिं स्कुल. आरो जोंनि दिनाव बयबो थाङोमोन खिन्थु जोंनि आदा आबौमोननि दिनाव रावबो थाङामोन. थ' बिमा बिफाया आं फिसा फिसा खोथासो बुंगोन जास्ट टु खारन I know that it is parents. बिमा बिफानि सायावनो गासिबो सोनारो. बे क्लास 7, 8 सिमल' नङा. आंनि फिसालाखौथ' आङो हायार सेकेन्डारिसिम पास जादों. हायार सेकेन्डारिसिम आङो बेखौ ओरैबायदि बुंनांगौ जायो. बेवहाय इट्स अलवेज द पेरेन्ट्स. बिमा बिफाया थिग थायोब्ला मनिटर खालामबाय थायोब्ला नोजोर होबाय थाब्लासो जोंनि फिसाफ्रा मोजां जागोन. जोंनि फिसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामाखै फरायनो गोसो जाया मार्क्सआनो खम मोनो होननानै जोङो फिसाफोरखौ जोङो दाय होबाय थाबा जानाय नङा. बिनि थाखाय बिमा हिसाबै नों मा मावदों बिफा हिसाबै मा मावदों आं मा मावदों बिमा हिसाबै आंखौसो नायनांगोन. आं कन्ट्रल खालामदों ना खालामाखै आंनि फिसाखौ आं सासन खालामदों ना खालामाखै. दानि दिनावथ' सासन कन्ट्रल होननाय जिनिसानो गैया. आरो स्पेशेलि गथ'फ्रा एसे देरबाथाय उल्था फिसाजोंसो कन्ट्रल खालामजायो जोंनि बिमा बिफाफ्रा. आं जास्ट बेखौ ओरैनो खिन्थानो नागिरदों आंनि फेमिलिनि. जोंहा गामियाव जेब्ला आब' सानैया स्कुलाव थांजेनोमोन अब्ला गामियाव रावबो लोगोफोर सिख्ला माने उन्दै गथ' हिनजावसा गथ'फ्रा स्कुलावनो थाङा. ना हमनो थाङो मालाय मैगं खानो थाङो. आबौमोनाबो बिराद लुबैयो. ओमफ्राय आफाया जोंहा धोरोम गुरुमोन
गावनि गामिल' नङा गोबां गामि नायनांगौ सानफ्रोमबो गथ'फ्रा स्कुलाव थांखांनायनि उनाव आफाया बे गामि गामि बेरायनो थाङो आरो गथ'फ्रा स्कुलनिफ्राय सफैनायनि सिगां सिगां न'आव हाबना थाफैयो बेनि ओंथिया जाबाय आफाया सियर खालामो जे गथ'फ्रा स्कुलाव थांना थाङाखै थांजोबनायनि उनाव गावहा ओंखारलाङो आरो बिनि उनावहाय सोरबा फांफुं खालामबाय नामा फैना थाफैबाय नामा बेखौ नायनो थाखाय बियो स्कुल जोबनायनि आगोल आगोल न'आव फैनानै थायो आफाहा दाबसे जायगा दंमोन जि जायगायाव जिरायब्ला बियो न'नि सलंखा बे गेटखौ नुहुरो सोर हाबफैदों सोर ओंखारदों बे नुजोबो दा बे जायगायाव आफाया टेबोलखौ दोनो गावनि रुमाव ओमफ्राय बेजोंनो नाहरबाय थायोमोन थ' जोंहा सिन्थाया न'आव बेमोन आब'मोननियालायनो जे आफाया मानो सानफ्रोमबो जों थांखांनानै थाङो मालाबाथ' फुङावनो ओंखारलाङोब्लाना जोङो स्कुल खुथि खालामनो हागोन आफाया नुनाय नङा थ' सानसेखालि बेबादिहाय आफाया थाब ओंखारलांबाय न'निफ्राय ओंखारलांनायखाय फिसाजो सानैया बिराद खुसि जाबाय दिनैथ' आफाया मिन्थिला ना गुरनो थांसिगौ स्कुलाव थाङालासिनो जेखाइ खबाइ लानानै लोगोफोरजों ना गुरनो थांबाय ओरैबायदि गुरबाय ओमफ्राय आफायाथ' ओंखारलांबाय ओमफ्राय थब फैनानै थाफैबाय खालि ओमफ्राय बिसोरो मोनसे समावहाय माने स्कुल जोबनाय सम जालायलांबाय बिसोरा ना गुरनाया बिदिनो माने टाइम पास खालाम उनावहाय फैबाय आरो जेब्ला न'आव हाबफैबाय बिसोरो नुहुरबाय आफायाथ' जिरायनानै दङ आफायाबो नुहुरबाय बिसोरथ' जोंहा उमुखि सानैसो हाब्रु हाला जेखाइ खबाइ लानानै न'आव हाबफैदों आफाया लोगो लोगो न' सिंनिफ्राय ओंखारनानै लावथि लानानै दा फै नोंसोर न'आव थ' गिदिं बहा थांनांगौ आफा स्कुलाव थांनो स्कुलाथ' जोब्बाय आफा 3टा बाजिलांबाय आंबो मिथियो थेवब्लाबो ओमफ्राय बै गामि माबा दुब्लि दरथाम बारना दैसा गंनै बारनानै थांनाय बे गामिनि स्कुलाव जेखाइ खबाइ हाब्रु हाला लानानै लावथि लायै होनानै थांनानै थाला मारिनाय स्कुल न'खौनो थाखोथाम गिदिंहोनानै लानानै फैदों बिनि उनाव आरो बे सानै आब'आ मालाबाबो स्कुलाव थाङिनि खोथा साननोनो हायासै इसेबां अख्रा खालामनानै स्कुल जोबनायनि उनावबो नोंसोर स्कुलाव फरायासै मा जाखो स्कुल न'सिम थांथारनो नांगोन थ' बेबादि खालामनायनि उनाव बोरै खारग'बावनो स' द्याट काइन्ड अफ स्ट्रिक्ट बेबादि खारहामोन आरो आदा सासे एसे अलसिया टाइपनि बेहाबो स्कुलाव थांनो बाखायो बिराद खथि खालामो स्कुलाव एमइ स्कुल खाथिनि बोरै गामि होननायाव एमइ स्कुल दंमोन आरो बे स्कुलनि मेनेजिं कमिटिनि प्रेसिडेन्टआनो आफा आरो मेनेजिं कमिटिनि चेयारमेननि फिसालायानो स्कुलाव थाङा खालि एबसेन्ट आफाया बारा फात्ता मोना ओमफ्राय बिदिनो सानसेखालि आफाया जिरायबाय थाबाय गासैखौबो स्कुलाव थांनाय नुबाय बेखौ नुवासै बोरो अमुखायालाय बे दिनै बै उनथिं बारिथिं बारस'ना थांगोननो दुब्लिथिं जाबाय माने बारस'ना थांग्राबो लामा दङ बारस'नानैसो थांगोननो लामाथिं थाङा दे जाबाय ओमफ्राय दसे उनाव जोंहा रुवाथि सानैया बाख्रिनिफ्राय बान्दारनिफ्राय माइ लामनो होननानै जेब्ला बाख्रिनि दरखौ खेवहैयो सिङाव माबा गोसोम नुहुरबायनो ओमफ्राय एकदम गिबां गिसां गाबख्रावलायनानै आबौ माबा दङ बान्दार सिङावहाय माबा दङ जाबाय एसे नायफैलाय होननानै ओमफ्राय आफाया थांनानै नायहैबा नुबाय बै बारिजों बारस'लांगोन होनना स्कुलाव थांगोन होननाय फिसालायासो लेखानि मनाखौ गान्दु खालामनानै माइ सिङाव बाख्रियाव उन्दुनानै दंबाय थायो थ' मा खालामनो फोजाबाबो सिखारा दान्दा लाबलायलायनानै एरल'लायनानैसो फोजानो हादोंनो बाहेराव फैबाय उन्दै गथ' बेसे बुनो आफाया बेखौ घन्टाथाम फागाजों दुरुंजों बारान्दानि खुन्थायाव खानानै दोनदों मा खालामनो सानसे खाबाय सानफ्रोमबोथ' खानो हाया थगायबायनो थाखायो स्कुलाव थांनो होननानै थाङो बहा बेरायनानै स्कुल जोबनाय समाव न'आव हाबनानै थाफैयो थ' उफाय गैया आफाया मोनसे बुद्धि खालामबायनो आं बेखौ शेयार खालामो बयजोंबो दा पेरेन्ट्सनि एफर्ट बिमा बिफानि नाजानाय बेखौ आं माने मोनसे एग्जाम्पल हिसाबै आं खिन्थायो आं जेराव थाङो स्पेसियेलि आं जुदि स्कुलाव थाङो पेरेन्ट्सफोरखौ जुदि मोनोब्ला आफाया मा बुद्धि खालामखो जे बेखौ स्कुलाव हरनोनो एनभेलप गांसे होनानै हरबाय बेखौ हेडमास्टारनो हैथांदो स्कुलाव होननानै देन आदाया लानानै थांबाय हेडमास्टारनो हैबाय ओमफ्राय हेडमास्टारा दसे उनाव बेखौ क्लासरुमाव फैनानै बुंफैबायनो स्कुल सुटि जाब्ला आं लाइजाम हरगोन नोमफानो लाना थांदो होननानै ओमफ्राय जागोन सार जाबाय थ' बेबायदिहाय सानफ्रोमबो फुङाव आफाया बेनो एनभेलप गांसे होयो हेडमास्टारनो लां
आरो स्कुल जोबब्ला हेडमास्टारा बेखौ नोंथांनो हैथां होननानै गांसे लाइजाम हरो सानफ्रोमबो बेखौनो लांलाय लाबलाय खालामनायावनो मास मोननैसोआव बेहा स्कुलाव गोसोआ जबाय लोगो सोगोबो मोनबाय उफाय गैया बियो बां खालामनो हाया खारन लाइजामखौ लांथारनो नांगौ आरो न'आव लाबोथारनांगौ तो बिदिहाय बेहा सर' जाबाय अयभास जाबाय स्कुलाव थांनो मोजां मोनग्रा जाबाय बेनि उनाव सानसे मिन्थिबाय बे लाइजामाव मा थायोमोन माथो लिरहरबाय थायो आफायालाय मा लाइजाम हरो आरो हेडमास्टाराबो मा लिरहरबाय थायो सानफ्रोमबो उनाव मिन्थिबाय आफाया लाइनसेल' लिरहरोनो बे थांदोंना दिनै हेडमास्टारा लिरहरो फैदों बेनोल' बेखौनो लांलाय लाबलाय स' the effort नाजानाय ओरै बुनानैबो जायाब्ला खानानैबो जायाब्ला रायनानैबो जायाब्ला आफायाथ' इच्छा खालामबा बेखौ दा 11 जननि सासे फरायाबाबो जेबो नङा होननानै दोननो हागौमोन दा दोनाखसै उनावहाय बियो ग्रेजुवेट जानानै आसाम प्लेन ट्राइबेल डेभेलपमेन्ट कर्प'रेशननि ब्रान्च मेनेजार जायो दा रिटायार्ड जाबाय 70+ दा स' आसामनि गुबुन जायगायाव ट्रेन्सफार जायै रिटायार्ड जानानै स' it's a effort of our parents जोंनि बिमा बिफाया नाजानानै खालामनो हायो जेबो गैया फरायनाय समाव जों गावबो मिन्थिगौ आं खिन्थु आंनि गथ'फोरखौ बुङो दरफांनानै जुदि थायो हरावथ' आरो दरफांनानै थाखायो आं फरायदै फरायगोन फोथाया ना मा होनो ना बुंदों आरो फराय होननानै थायो ओमफ्राय उनाव आं खिन्थु नायहैगोन फोथायाबा दर खेवनानै नायफैनो आं नायहैखायो आं नक सक खालामा सिदा सिदि आङो नाब्लानानै नायहैयो फरायदों ना गेलेबाय थादों लेपटपाव दङ ना फनाव दङ ना लेखा लानानै दङ स' जों बेखिनि अधिकार राइट्स मोनथाया जोंहा दङ पेरेन्टस हिसाबै जोंना मा खालामो गोबाङा ओंखाम सोंखाम जाबाय हराव फिसालाया गावनि रुमाव थांबाय फिसाजोआ गावनि रुमाव थांबाय गावबो थांना दुब्ला उन्दुनानै थाबाय फिसाजोआ फरायखोना फरायामोन बिथिं जिरायदोंबो गोबावाव बेरायनो थांनानै फैदोंबो गोबावजों बेवहाय आं बेखौसो बुंनो लुबैयो आं स्पेशेलि आं पेरेन्टसफोरखौसो बुंनो लुबैयो जे गथ'फोरखौ नाय सम हो गथ'फोरनो give your time to your children गथ'फोरनि सायाव don't depend on children because they are children they feel lazy sometimes they don't want to study sometimes they don't understand what is happening around the world they don't understand what will happen to them they don't know where we are going but you and I we the parents, we the guardians, we know everything. We have experience of the past life, present life, and of course, we know what is going to happen in future. So don't feel bad to be strict with your children. नोंसिनि गथ'फोरजों strict जानो बोरैबा मोननो नाङा आगोलावथ' LP स्कुलनिफ्रायनो बुजायोमोन बिमाजों बुजायोमोन बिफाजों बुजायोमोन दानियाथ' ओमफ्राय मास्टारफोरजोंबो बुजायोमोन दानियाथ' मास्टारा एसे बुहांहां खामब्लाबो एखेबारे भिडिअ खेबनानै निउसफोराव ओंखारजोबसै उमुक मास्टारा बुबाय उमुकआ ओरैबायदि पानिशमेन्ट होदों नो मर पानिशमेन्ट नो मर डिसिप्लिन नो मर स्ट्रिक्टनेस बेनिखायनो जोंनि समाजाव केअस मोनसे बे कन्ट्रल गैयाब्ला सासन गैयाब्ला जिबायदि जायो उन्दैया गिदिरखौ मानिला गिदिराबो उन्दैखौ अननो रोंलिया नायनो रोंलिया बोसोन होनो रोंलिया एडभाइस साजेशन्स बेफोरखौ होनो रोंलिया थ' बेबादियाव समाज मोनसेया माबादिहाय मोजाङै गोख्रों जानानै थानो स' दिस इज the school we know the discipline starts at school but this is not only the place where we can teach the discipline it's home where we can do the perfectness को लाबोनोब्ला जों न'आव खालामनांगोन स्कुलावथ' सासन खालामखायो टिचारफ्रा मोनसे सासन थायो डिसिप्लिनखौ उन्दै गथ' सोरबा गथ'आ बिराद अख्रा जानो हागौ एसेयावनो बुला बुलि गाबनाय मानाय बे गथ'आबो स्कुलाव थांनानै दद्र' जाहैयो मोजां जाहैयो
खिन्थु बेनो लास्ट नङा स्टार्ट खालामो डिसिप्लिनखौ स्कुलाव बाट बिमा बिफाहा न'आव बेनिख्रुइ बांसिन दायित्व थायो बेवहाय सम हो अननानै बिमा बिफाया गथ'फोरनो फरायनाय बेलायाव कमप्रमाइज खालामनो नाङा कन्डिशन होनो नाङा किन्तु कमप्रमाइजबो खालामनो नाङा गथ'फोरजों मोनसे खोथा दङ जोंनि पेरेन्ट्स आरो गुबुननि पेरेन्ट्स गुवाहाटीयाव न'खरसे बेंगली फेमिलि माने बोराय बुरै थायोमोन आरो ओमफ्राय गथ'फोर गैया बिसिनि गथ'फ्रा फिसा सानै ना मा दं बिसोरो दिल्लीयाव फरायगासिनो किन्तु गुवाहाटीयाव आसामाव थायो बिमा बिफाल' बोराय बुरै सानैजों किन्तु बिसिनि न'आव हरनि 1टा 2टासिम लाइट जोंबाय थायो ओमफ्राय मा खालामो बिसिनि न'आवथ' फरायनाय गथ'बो गैया मानो लाइट जोंबाय थायो बे बोराय बुरै सानैयालाय एसेबां हरहालागै मा खालामबाय थायो उनाव मा मिन्थिदों जे बिसिनि फिसालाया दिल्लीयाव फरायबाय थादों दा फिसाफ्रा बे दिल्लीयाव फरायनाय गथ'आ उन्दुआगौ माने बिसोरबो उन्दुआ न'आव गुवाहाटीयाव बिसोर बुङो ना आफा फरायदोंना दे फरायबाय था नोंसोर जोंबो बेयाव उन्दुआखै नों उन्दुनोसै होनब्लासो जों बेयाव उन्दुनोसै see how strange can we do that जों न'आवनो हाया फिसालाया फरायबाय थागोन जों थांनानै दोदोसोर उन्दुनानै थाहैबाय बिमा बिफाया हाया नङा जों हागोन बाट we don't think that way जों बेबादि लाइनाव सानानो जे आंबो फिसाजोजों बे फरायबाय थादों आंबो थाफानि उन्दुनो ओंखारदों नामा साहा कापसे बानायना होनि no जों तारमाने साना बे बिनि होननानै जों सानो ओमफ्राय उनाव रिजाल्ट गाज्रि जाबा जों गथ'खौ रायनोसै नंगौना नङा जों कम्पेयार खालामलाबायनोसै अमुगा मालाय एसेबां मोजां दं नोंहालाय मा जाखो थ' गार्जेन शुड बी मोर स्मार्ट बे स्मार्ट बुहुमाव जों गासैखौबो स्मार्ट बाहायजोबो दा स्मार्टफननिफ्राय लानानै गासिबो स्मार्टलि खारगासिनो दा गोदान बुहुमा स' जों जुदि दाब्ला गोदोनि बायदि थाबाय थायोब्ला जोंनि फिसाफ्रा गोजौआव थांनो हानाय नङा जोंनि फिसाया सानसे समाव नोंखौ आंखौ बिमाखौ बिफाखौ सोंनो हागौ कुइसन खालामनो हागौ आंखौ मानो नोङो फरायै समाव मानो बुङासै आं ओरै खालामनाय समाव नों मानो आंखौ कन्ट्रल खालामासै नों मानो आंखौ फोरोङाखसै देन what will be our answer जों मा बुङो जोंखौनो दाय होनो हागौ जों मिन्थिदों गोदोनि समा इजिमोन आराममोन किन्तु दायो जेबो गैला आं साख्रिखौ आं मावा होनब्लाबो आंखौ जर जबरदस्ति लाना थांनानै बर'मा कलेजाव साख्रि होदों दानि दिनाव बिदि मोनगोन नामा मोननायाथ' बाद MA फार्स्ट क्लास खालामनानै माबा नेट स्लेट होखांनानैबो एमफिल खालामनानैबो PhD खालामनानैबो 6-7-8 बोसोर साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होबथिं नेनो गोनां जायो आं 25 बोसोर बैसोआव आंनि MA नि रिजाल्टआनो ओंखाराखैमोन बर'मा कलेजनिफ्राय आंखौ ब्रा लिंहरबाय आं साख्रि मावथ'आ होनबाय आङो मानो नङा बेयावहाय जुदि नों फैया बर' स्टुडेन्टसफ्रा प्रफेसार मोननाय नङा टिचार मोननाय नङा माने गोदान बर' MIL सोनो नागिरदों आसामनि गंथाम कलेजाव बे समाव बे गंथाम कलेजाव टिचार थानाय दिन्थिनो नांगोन आरो बर'मायावहाय 98% स्टुडेन्टआनो बर' जोबगोन बर'मा कलेजाव स' बिदि होननायाव आं बहुद साननानै बर' गथ'फोरनि खोथा साननानै आं गोसो गैयाब्लाबो आं बर'मा कलेजाव जइन खालामो 500 थाखायाव गोबाव बोसोर बिनि उनाव बारि 700 बिनि उनाव 950 ओरैबादि जेबो गैया न' भारानोल' जेने थेने जायो प्रफेसार लायनो बर'मा कलेजाव न'आव फैब्ला आइनो ब्लाउस गांसेबो लाबोनो हाया उल्था न'आव फैनानै बास भारा लाना थाङो माइरं थफ्ला लानानै थाङो आलु लानानै थाङो न'निफ्राय नारजि गोरान सोरान लानानै थांनानै ओजों जानानै थायो but I sacrifice only for my बर' students खारन for the बर' post अब्लासो जागोन बिनि उनाव गेजेराव थांफिनदोंमोनबो बिराद दावराव होसोलायनाय मालायनाय जाबाय आरो लायफिनलायबाय स' जोंनो जासिनानै साख्रि होनाय थ' जों बयबो मिन्थिगौ दानि दिनाव एसेबां कम्पिटिटिभ no one can get job easily of course there are more options now than before गोदो साख्रि होनबाथाय प्रफेसार मास्टार डाक्टर इन्जिनियार बिनि बाहेरावनो थाङा साननायफ्रा
किन्तु दायो ओरैबायदि अपशन्स दङ नों न'आव जनानैबो साख्रि मावबाय थानो हायो 50-60 हाजार न'आव जनानै खामायबाय था न'आवनो अफिस खालाम टेबोलाव जनानै बेहालागि दंसै so many options are there still it's very very competitive बिराद competitive जाबाय बेवहाय जों जिहेतु बिमा बिफाया गोदोनि इजि समखौबो नुदों दायो बेसेबां खस्थ' जादों बेखौबो नुदों आरो बिनि उनाव जे मा जानो थांगासिनो जों बेखौबो साननानै लाखानो हायो बेवहाय जोंसो बारा केयारफुल जानांगोन बिमा बिफायासो बिकज बिसोरथ' मिन्थिया बिसोरनि रंजानायनि सम बिसोरहा एक्सपिरियेन्सबो गैया बेवहाय मा जाबोगासिनो संसारा इयुनाव बेसेबां टाफ बेसेबां खस्थ' जानो थांगासिनो दायो MA फरायनाया LP स्कुलनि मास्टार गोदोथ' बेखौ साननोनो हाया नेट स्लेट पास जालायनानै मास्टार LP स्कुलनि बेबो so it's not easy बेवहाय जोंनि गथ'फोरखौ दानिफ्राय मोटिवेट खालामनांगोन जों हानायसिम the world is माने कम्पिटिशननिसो मोनसे जायगा जाबाय बेखौ जोङो बिमा बिफाफ्रानो बेबादि लाइनाव जोङो मोटिवेट खालामनो नांगोन इजि नंला जोंनि लाइफआ जों इजि गोइं लाइफ जों रावबो लानो हाला बेवहाय बेफोर खोथाखौ बिमा बिफाफ्रा एसे गोसोआव लानानै बे उन्दै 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 गथ'फोरखौ जों दानिफ्राय बेबादि आवगायलांनांगोन बेबादि घटना दायो साख्रि नागिरनानै मा जायो मानसिया उत्तर प्रदेशआव मा जानाय 2019 आव मोनसे फिसा साख्रि ओंखारनाय साख्रिनि पोस्टआ टोटेल बेसेबांमोन 7,000 62 29 पोस्ट ओंखारनाय बे पोस्टआ मामोन पुलिस मोनसे पुलिस अफिसनिफ्राय मोनसे पुलिस अफिसाव बे वायरलेस बार्ता थायोना बे वायरलेस मेसेजखौ साइकेल मारिनानै लांनांगौ बेनो साख्रि ओमफ्राय क्लास 5 सिम फरायब्लाबो मोनगोन माने क्राइटेरिया मिनिमाम क्लास 5 फरायनाय जानांगौ होननानै एडभार्टाइजमेन्टआव ओंखारदों ओमफ्राय दरमाहाया 20,000 दानसेयाव ओमफ्राय केन्डिडेटआ साइकेल सालायनो रोंनांगोन मोनसे अफिसनिफ्राय मोनसे पुलिस अफिसनिफ्राय मोनसे पुलिस स्टेशनावहाय बे वायरलेस माबाखौहाय रोगानो नांगौ साइकेल सालायनानै डेलिभार खालामहैनांगौ तो बे साख्रिनि थाखाय बेसेबां मानसिया एप्लाइ खालामखो आरो माबादि मानसिफ्रा एप्लाइ खालामखो टोटेल 93,500 applicant came for one small post 93,500 केन्डिडेटफ्रा आरज बिलाइ होबाय बे साख्रिनि थाखाय बेनि गेजेराव माने सोमोनांथावा जाबाय 50,000 केन्डिडेट्सफ्रा ग्रेजुवेट BA पास जानाय बिथिं बेयाव क्राइटेरियाव लिरनाय दङ क्लास 5 फरायनायानो मोनगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामदों दरखास्त होदों 50,000 BA पास जानाय सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव आरो इन्टारेस्टिंआ 28,000 28,000 MA पास बे क्लास 5 फरायबानो मोननाय साख्रिनि थाखाय 28,000 MA पास ओमफ्राय 3,700 PhD डिग्री गोनां डक्टरेट डिग्री गोनां जास्ट साननानै क्लास 5 फरायबानो मोननाय साख्रिनि थाखाय PhD फरायनाय आनखि MBA BTech फरायनाय स्टुडेन्टसफ्राबो एप्लाइ खालामदों टोटेल 93,500 सेंग्रा सिख्लाफ्रा एप्लाइ खालामदों सी द कन्डिशन मा अबस्था साख्रि होनला ओमफ्राय आसोल क्लास 5 निफ्राय हायर सेकेन्डारिसिम फरायनाय केन्डिडेटआ मात्र 7,400 बाखिया MA BA BTech PhD MBA फरायनायजों गभर्नमेन्टआ गोदाव सोराव जाबाय माब्रै बे क्लास 5 नि केटेगरिनि 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय बोरै PhD डिग्री हल्डारखौ लिंहरनो बोरै MA डिग्री हल्डारखौ लिंहरनो उनाव मिटिं जफिनलायनानै
माने सिलेक्शन बर्डआ जफिनलायनानै उफाय गैयि बै हायार सेकेन्डारिनिफ्राय क्लास 5 सिमखौ लिंदों बाखिखौ लिंनोनो हायासै माब्रै होनो हाउ टु अफार दैट काइन्ड अफ जब सो दिस इज द सिचुएशन okay these things we the parents and the guardians know better than our children जों जोंनि फरायसानिख्रुइ जों बिमा बिफा आरो गार्जेनफ्रा बांसिन मिथियो बेवहाय जिहेतु जोंनि गथ'फ्रा क्लास 7 निब्लाबो स्मल चाइल्ड जोंथ' क्लास 7 आव जों न'आव हासिबखौनो सिबबावामोन दानि दिनाव अबयसे मावोसै आरो मावहोनायाबो मोजां स' बयनिख्रुइ दायित्व लानो गोनां साननो गोनाङा जोंनि बिमा बिफा गार्जेन बेवहाय जोंनि गार्जेनफ्रा बयनिख्रुइ सांग्रां जानांगोन आरो सासन खालामनो थाखाय रावबो फासयनो नाङा सासन खालामनांगोन दानि दिनावहाय जोंनि फिसाफ्रा देरनायखौ जों बोरै मिथियो जोंनि गथ'फ्रा सेंग्रा सिख्ला जाबाय होननानै जों बोरै मिथियो जेब्ला बिमा बिफानि खोथा खोनासंला जायो अब्लानो जों मिथिखानांसिगोन जे औ आंनि फिसाया देरबाय when our children starts ignoring our parents then we must know that our children have grown which is very wrong when they start ignoring us like when your son or daughter is getting ready to go somewhere if you ask where are you going he may say why do you want I'm going with my friends then you should know that he has grown wrongly जेब्ला बिमा बिफाया फिसाया ओंखारबाय थादों बहा थांनो आइ होनब्ला बहा थांनो फिसालाखौ सोंब्ला नोंलाय मानो नांगौलै होनदोंबाथाय मिथिदो नोंनि फिसालाया देरबाय फैनायाव हराव फैबाय बहा थानाय एफा गोबाव मानो नांगौ नोंलाय दंमोन आरो लोगोफोरजों मिथिदो नोंनि फिसाया देरबाय बे गोरोन्थि it's wrong फिसायानोसै जेसेबां रोंबाबो आंनि आइ आफाया MBA जाया जानो हागौ फिसाया MBA जानो हागौ but still my parents are parents they're more experienced than me guardians are always more experienced than their children आरो बे रेसपेक्ट माबाखौ बेनिखायनो सानफ्रोमबो लाखिनो जोङो फोरोंनो नांगौ दायो इजि गोइं लाइफ द आदार वे नट इन जब सब खामानिनि बेलायाव नङा नाथाय आदारवाइज दायो खस्थ' खालामनांबांला मानसिफ्रा गोदो स्कुलाव थांनोब्लाबो 4-5 किल'मिटार सोरबा 6-7 किल'मिटार खस्थ' खालामनानै थांनांगौमोन दा बेबो गैलिया दाथ' 8-9-10 नि स्टुडेन्टफ्राबो स्कुटि बाइक लाबावलायनानै थाङो दा सोरखाराबो होबावलायोसो दानिया ओरैबायदि आराम जाबाय थ' स्ट्रागोलखौनो खालामनो नांला बाट स्टिल बेफोरबादियाव बे इजि लाइफफोरखौ बारा मोनदों बे समाव जों पेरेन्ट्सफ्रासो टीचर्स पेरेन्ट्स एनी अदर मेम्बार्स we must take care of our children नङाब्ला जों जोंनि समाजखौ हयथ' गोदोनि बादि मोनसे मा होनगोन बेखौ थोंगोर समाजजों मोनाबो जानो हागौ सेल्फ सेन्टार्ड मेटेरियलिस्टिक जिनिसनि थाखाय थाखा फैसानि थाखायल' लुबैनाय बेफोरखौल' हास्थायनाय खस्थ' खम खालामनो नागिरनाय बेफोरखौ जोङो लुबैनो हागौ आरो बेखौनो जों लुबैयो अनेकआ दिनै खस्थ' खालामनो बायो खिन्थु थाखा फैसानि बिगोमा जानो लुबैयो न' बां गिदिरनि बिगोमा जानो लुबैयो गारि गुरानि बिगोमा जानो लुबैयो बाट बेफोरखौ मोननोबा नोंनो थाखा नांगोन थाखा नांगौबा नों खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामबासो अर्जन खालामनो हागोन अब्लासो बेफोर जिनिसखौ मोननो हागोन बाट वी डोन्ट वान्ट टु डु एनी हार्ड वर्क जों फरायनोनो बायो सासे स्टुडेन्ट्सनि मेइन दायित्वआ फरायनाय फार्स्ट प्रायरिटि इज स्टाडि जों बेखौ बेसेबाङा खालामो आं स्कुलफ्राव थाङोब्ला आं माबायो गथ'फोरखौ आं आखाइ दैखांनो होयो आं 8 घन्टा 9 घन्टानिफ्राय फैया आं 5 निफ्राय स्टार्ट खालामो क्लास 10 नि गथ'फोरखौ 9 नि गथ'फोरखौ आं सोङो जे बेयाव दैलि 5 घन्टा फरायग्रा बेसे दं आखाइ दैखां सासेबो दैखाङा 4 घन्टा दैखाङा 3 घन्टा सासेबा सानैया दैखाङो दैलि घन्टानै दैखाङा दैलि घन्टासे फरायग्रासो दं दैखाङा very unfortunate किन्तु
जेब्ला जोङो टिभिफोराव नुगोन मेट्रिक रिजाल्ट होगोन हायार सेकेन्डारि रिजाल्ट होगोन बेसेबां फरायोमोन टप 10 टप 20 नि गथ'फ्रा बुंगोन दैलि 15 घन्टा दैलि 12 घन्टा दैलि 10 घन्टा किन्तु जों दैलिबो घन्टासेबो फराया बर'नानो नङा बे ट्राइबेलफ्रा एसे माबाखा किन्तु दा जोङो बे ट्राइबेलनि माबायाव थाबाय थायोब्ला बर' होननानै जोंनि सर'आव थाबाय थायोब्ला स्पेशली एजुकेशन लाइनावहाय जों जोंनि हारिखौ फिउचाराव जिबादि जोङो ड्रिम खालामदों नुदों जों बेबादि मोनहैनाय नङा बेनिखाय जोंनि इयुनखौ दानाया जोंनि आखायाव जोंनि फिउचारा जोंनि गथ'फोर बेवहाय जोंनि फिउचारखौ जोंनि गथ'फोरखौ दायो जोङो गथ'आव दाना लानाय माने जोङो जोंनि फिउचारखौ दानाय स' बेवहाय जों फै गासैबो आं गावबो सासे बिमा हिसाबै आं बे रेसपन्सिबिलिटिखौ लानि नोंथांमोनाबो लानो नाजा so that we can build a good society we can build a good community we can build a good whatever state country so मोजां फिउचारखौ दानोब्ला मोजां हादोर रायजो हारि समाज मोजां न'खर गासैखौबो जोङो मोजाङै दानो होननानै बुङोब्ला बे मोजांनि आन्दोआव जोंनि सेक्रिफाइस थानांगोन आरो हार्ड वर्क थानांगोन there is no shortcut for anyone especially in student life कुनु शर्टकाट गैया जोङो लामा थाबायनोब्ला गोजानद्राय बिथिं थांबाय थाला बै बारिथिं बारसनसै होननानै जोङो शर्टकाट खालामनो हायो बाट इन स्टुडेन्ट लाइफ नो शर्टकाट बेवहाय you must do hard work our little children those who are studying especially in class 5 to 7 those who got promotion to class 8 I would like to advise you there is no shortcut in your student life you must do hard work is the only way to achieve everything in your life a gelinan dong kosto khalam बेखौथ' सारा लाइफ खस्थ' खालामनो नाङा only student life you do hard work then you enjoy your life but student life is not to enjoy like others गुबुन बादि जुदि एन्जय खालामबाय थायोब्ला उनाव खस्थ' खालामनो नांगोन जायफ्रा फराया बिसोरो उनाव खस्थ' खालामनो गोनां जायो किन्तु जायफ्रा बिराद मोजां फरायो उनाव आरो खस्थ' खालामनो नाङा जों नैबे सेकेन्ड अपसनखौसो लानांगोन जे जोङो दायो खस्थ' खालामनि हार्ड वर्क खालामनि ओमफ्राय जों उनावहाय आरामनि जिउ खुंनि आरो आरामनि जिउ खुंनो हायोब्ला जों सान्ति थानो हागोन आं सान्तियाव थानो हाब्ला आं गुबुननोबो सान्ति होनो हागोन आरो बेबायदिनो जोंनि हारि जोंनि समाजा सान्तियाव थानो हागोन थ' आंखौ बेयाव लिंहरनायनि थाखाय आं साबायखर होबाय स्कुल अथ'रिटिनिसिम बे जायगानि गासै रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय इन्डिभिजुवेलि मोनाखैब्लाबो बेयावहाय बे भालुकपुं आन्सलिकआवनो 1200 न'खर दङ होननाय आं खोनादों ओमफ्राय माने मोनसे मोजां खोथाया बेयाव गुबुन गुबुन जायगानि सोनाबनि सानजानि बर' ज' जानाय गुबुन जायगानि बादि सोनाबनिया सोनाब उमुगनिया उमुग बिदिनो ज' जानानै मोनसे खौसेनि समाज दानो मोनसे खाबु मोनदों बेयावहाय नोंथांमोना बे जायगाखौ अराय गोजोर खालामनानै लाखिनो हागोन गोग्गो समाज बेयाव दानो हागोन आरो बे बेलायाव बे फेथ इंलिश एकाडेमिया जेब्लाबो मोजां रल लागोन आरो नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनगोन होननानै आं आसा खालामनानै बे फेथ एकाडेमि स्कुलनिसिम बेस्ट विशेस होनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गासैखौबो इसोरा बोर होथों थेंक इउ Thank you very much.